ganghabnai बिबाराव थरथिंसे दै। गिदिर गिदिर सोहोर नोगोर थानानै मा जानो साहाब, गोबां गोबां न' बां मटर गारि थानानै मा जानो, गैयाब्ला बैयाव खौसेथि, अनज्लायनाय, गोरोबज्लायनाय आरो सान्थिया। जौगानाय हादर, जौगानाय नखर बुंनो बोरै, जेराव मुगैलायनाय, असान्थि आरो एना एनिजों बुंफबनाय। इउटिउब, फेसबुक, इन्स्टाग्रामनि नों सासे मुंदांखा जानानै रोजा रोजा साबस्क्राइबार्स, फलोवार्स थानानै मा जानो साहाब, मानसिफ्रा गाज्रिखौसो नुयोब्ला खोनायोब्ला, मुगैथाव आखुफ्रा, नांज्लायनायफ्रा समाजखौ, हारिखौ आरो ससियेल मिडियाखौ गुबुंलेसो खालामगोन साहाब। उसिबावजासे धोन, थाखा आरो गोहो थानानै मा जानो साहाब, हायाखैब्ला नों सान्थिखौ लुफावनो, जौगाथिखौ लाबोनो। नोंनि गोहो सम्पथिया हरनि सिमां बादिसो। बबेबा खनायाव गांहाबना थानाय बारसे बिबारा मिथिगौ थरथिंसे दैनि बेसेन। बबेबा खनायाव गांहाबना थानाय बारसे बिबारा मिथिगौ थरथिंसे दैनि बेसेन। थरथिंसे दैनि आसायाव गांहाबनाय बिबारा खिलिगोन सानो बारसे गावदां बिबार।